हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। स' लोगोफोर नोंथांमोना अलंबार गयारी आरो पुजा बर'खौ सिनायखायो जानांगौ। जोंहा बर'नि फावखुंगुर अलंबार गयारीया बिथाङा एक्टर आरोना, ओमफ्राय पुजा बर'आथ' ब्लगार इउटुबार। थ' नोंथांमोना बिनि ब्लगखौ नायना मोजां मोनो जानांगौ। एयारपर्टसआव माने जब मावो आरोना पुजा बिथाङा। बेनिफ्राय बिथांमोना सानैबो गोबावनिफ्रायनो मोजां मोनलायनानै दायो फाइनालि कर्ट मेरेजाव जुलि जाबाय। थ' नोंथांमोना मिथिखायो गोबावनिफ्रायनो बिथांमोना नांलाया खमलाया मोजां मोननानै जेबो गारनाय गासि गैया। बेबायदिनो मोजाङै जुलि जानो हाबाय। बेबो रायजोफोरनि सिगाङाव कर्ट मेरेज मानिथ' जुलि जाबाय साननानै ला। थ' बिथांमोननिसिम सानैनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय बिदिनो मोजां जुलि जानो हानायनि थाखाय। थ' नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायलां, जोबोद मोजां आरोना। बिथांमोना एसेबां गोबाव मोजां मोनलायनानै जेबो नांलाय खमलाय गैया, गारलाय गासि गैया, जुलि जानो हामारबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आरो बिथांमोना जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम आलो गोजोन रायजो मोनजालांथों आफा बोराइ बाथौ नोंनि सिगाङाव जों महसर गामिनि आरो थासुमारि गामिनि रायजो राजाखौ लानानै नों आफा बोराइ बाथौनि सिगाङाव अलंबार गयारी आरो पुजा बर'खौ सिगाङाव दोननानै नों आफानि सेराव दायो रायजो राजाफोर अलंबार गयारीया पुजा बर'नि खाफालाव सिन्दुर फोननानै गोथार जुलिखौ बिसायाव दोनथ'नाय जाबाय। Anche quando mi sembrava che non si era che mai si era che ora insomma i resi da ne hanno detto che si stanno vedendo in questa cosa non si hanno detto ora insomma mi si era un po' di anni ma di si da come per lei però non l'hai connettuta a quattro dai vicino non avevo nessuno mi si è tutto bisogno io
बयनोबो दौदो रानना होदो स' नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आरो अलंबार गयारि फुजा गयारिखौ नोंथांमोना सिनायगोना सिनाया कमेन्टआव फोरमायहरदो आरोना थ' आंबो नायनानै जोबोद मोजां मोनबाय बिथां सानैया माने गोबावजों मोजां मोनलायनानै माने कर्ट मेरेजाव फाइनालि जुलि जामारबाय आरोना थ' बिनोसै लोगोफोर भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर अखा हाबाय थादों माने भिडिअ लाबोनो हायाखै मानोना भइसआ बोरैबा खोनायो आरोना दा बोरैबा खोनादों जानांगौ भइसआ थ' जेबो गाज्रि मोननांला बेकग्राउन्डआबो गाज्रि आरोना आरो माला खाफाल गोनांलाय अलंबार ब्रादार एक्टरा आयार हस्टेसाव जब मावबोलायनायसै फुजा सिस्टारा बिदिनो जाथों कंग्रेचुलेसन बर'फोरा जुदि बेबायदि मोजाङै गुबुन हारिनि खोथा सानालासिनो जों बर'नो जुलि जायोबा बेसेबां मोजां नुयो बेसेबां गोसारो बेबायदिनो आरोना थ' जों बर'आनो मोजां होननाया बेबायदिनो बर'जों बर' जुलि जानाया बिराद मोजां गोसारो बिराद मोजां मोनो स' लोगोफोर भिडिअ बानायनो हायाखै माने अखायानो अखा हाबाय थादों आरोना माने दा नोंथांमोना बेकग्राउन्डआव मोनथिखादो अखा बार माबायदि खोनागासिनो बेनो आरोना लोगोफोर दायो भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो आरो मोजांना फुल भिडिअखौ नायनो गोनांबा बिथां फुजा बर'नि चेनेलाव नुगोन नोंथांमोना फुजा बर'नि चेनेलाव थांनानै भिडिअखौ जोबोद नायबानो जाबाय आरोना बेखिनिसै लोगो थेंक इउ स' माच चलेगा ना हम फोटो स्किप थांलाय गैया थांलाय फैलाय खालामबाय थायोबा रायजोनि नोजोराव एसे माबा जायोथ' बेखायनो जोङो सरकारनि माबा लानानै सहाय लानानै बा जोङो सासे लिंबोखादों सरकारि भाबै जोङो कर्ट मेरेज खालामनानै थारमाने दिनैनि बे माबाखौ हाबाफारिखौ